खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय। दा दिनै जोंहा दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 39थि बोसोरसालिया जथुम्माजों लोगोसे सनाथि मायथाइ फोरबो फालिनाय बिनि जे बान्दाय आफादनि मावख' बेखौ खुलिनो नागिरदों। बे समनि दा समनि फुंबिलि समाव बे हाबाफारियावनो बाहागो लानो होननानै आङो न'निफ्राय फैयै बान्दाय आफादनि मावख' खुलिनायनि दरखं मोनफैबाय। दा बे समाव लोगोफोरनो आङो जोंनि जे दिनैनि हाबाफारि बेखौ फारियै देखायनानै होलांबाय थानो नागिरदों। इन्टारेस्ट दंबा लोगोफ्रा फारि फारियै आंनि हाबाफारिखौ जोंनि हाबाफारिखौ फारि फारियै नायनानै लादो। भिडिअआव आङो देखायनानै होलांबाय थानोसै। नै जोंहा लोगो बिथां दङ, दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथाङाबो सासे मावथि। दा बिथाङाबो आंजों लोगोआव दंफायो। जोङो बे हाबाफारियावनो बाहागो लानो होननानै दंफैयो। लोगोफ्रा इन्टारेस्टेडब्ला हाबाफारिखौ भिडिअआव फारि फारियै नायनानै लादो। दिनैनि बे फुंबिलिनि हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि बिथां आरो लोगोसेयै लोगो आफादगिरि आरो दख'रा आफादनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरि लोगो नोंथांमोन आरो दिनैनि बे फुंबिलिनि जे बिरबिल आवरायहोनाय हाबाफारि बेहायनो बाहागो लाफैनो हानाय जोंनि दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजोंनो दानानै होजानाय फैगौ 39थि बोसोरसालिया जथुम्माजों लोगोसे बे गल्डेन जुबलिनि जे सेलेब्रेसन बेखौ खुंफुंनो थाखाय दिनै बे मावख'खौ बेखेवना लानो नागिरदों। बेखायनो दिनै साफ्रोमनिबो नोंथांमोननि मदद लानानै दिनै बे मावख'खौ बेखेवनो आखायाव लानायाव दिनैनि बे मावख'खौ मोजाङै मोजां जाफुंलांहोनो थाखाय बेखेवनानै होनो थाखाय आङो क'क्राझार जिल्ला UPPL हान्जानि मानगोनां आफादगिरि बिथांखौ दिनैनि बे मावख'खौ बेखेवनानै होनो थाखाय गुरै दं। आर'नाइजों बिथांखौ बरायनो थाखाय खावलायबाय। बे हानायनि सिगां फंनैसो नङाबा हाबाथ' जाला। खुंगा 39थि दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद सनाथि मायथाइ फोरबो फैगौ 2-3-4 डिसेम्बर 2022 मायथाइयाव दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खुंफुंनो लानाय बान्दाय आफादनि आफादगिरि बिथां, लेङाइ आफादगिरि आरो जयेन्ट कनभेनर आरो गुबुन साफ्रोमनि गासै मावथि सांग्रां लोगो बिथांमोन, दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि, लेङाइ आफादगिरि, गाहाय नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोन आरो बे दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि बिथां, जिल्ला दख'रा आफादनिनो गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोन आरो दिनैनि बे बानजाय आफाद मावख' बेखेवनायाव नुजानो हानाय गुबुन गुबुन आफादनि गासै दैदेनगिरि बिथांमोन। जे दिनैनि बे बानजाय आफादनि मावख'खौ बेखेवनायनि जेनाखि हाबाफारि, बे बेखेवनायनि हाबाफारिखौ आंखौ बेखेवथिनायनि थाखाय गिबि आङो बानजाय आफादनि गासै दैदेनगिरि बिथांमोननिसिम साबायखर जासिबाय आरो दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि साबायखर जासिबाय। जे फैगौ 2-3-4 डिसेम्बर दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 39थि जे बोसोरसालिया जथुम्माजों सनाथि मायथाइ फालिनाय, बे फालिनायनि जेनाखि हाबाफारि बेखौ जोङो मोनसे मावख'नि गेजेरजों जोङो मावफुंनांगोन। दा दिनै बे मावख'खौ बेखेवनो थाखाय आङो आवगायबाय। आं आसा खालामदों बे मावख'आव थानानै जोंनि फैगौ जे 2-3-4 डिसेम्बर अक्ट'खालि जे जानो गोनां जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ जाहाथे गाजा गोमजायै बे मावख'नि गेजेरजों साननाय हनाय गासिबो थांखि नोजोर बोनानै जाहाथे मावलांनो
आवगायलाङो आं बेखौ खावलायबाय आं आसा खालामदों दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा रांखावरि गोबां गैया थाखा फैसानि अभाब बेखौ लानानै जाहाथे जोंनि गेजेराव थाखा फैसाफोरखौ जोङो खम परिमानजों खुंफुंनायनि जेनाखि थांखि बे थांखि आरो नोजोरजों जों आवगायलांनांगोन मानो होनबा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जाथिनि आफाद बे आफादखौ जों अराय जेरावखि थाया मानो जेखि आफादाव थाया मानो जेखि राजनितिक दलाव थाया मानो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे जाथि संगठन हिसाबै जोङो बजबनानै लानांगोन जोङो आवगायनांगोन बेनि थाखाय आङो दिनैनि बे मावख'खौ बेखेवनो थाखाय आवगायबाय सनाथि माइटार Aduh. Lama sih, baik nih. दिनै दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 39थि बोसोरसालिया जथुम्माजों लोगोसे सनाथि मायथाइ फोरबो फालिनायनि बानजाय आफादनि मावख' जोंहा खुलिदों। दा जोंनि बानजाय आफादनि मावख' बेखौ खुलिनाया जोब्बाय आरो लोगोसे आफादनि जे फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारियाबो जोब्बाय। दा बे समाव जोङो हाबाफारि जोबखांनानै एसे साहा लोंबाय ओमफ्राय जाबाय रेजेंगा जाबाय नै आबौ दङ जोंहा आबौमोन बहाय ओमफ्राय नै जोंना लोगोफोरबो दङ भिडिअ देखायबाय नै आनसलिक एबसुआव ओंखारग्रा बिथाङाबो दंफायो जोंजों ज' दंथारो जोङो साहा लोंबाय ज'नो साहा लोंबाय जानाय लोंनाय खालामबाय दा बेखौनो लोगोफोरनो भिडिअ देखायनानै होबाय।